दिनै खौसेथि बर' सुबुं आफाद बिश्वनाथ जिल्लानि बानजायनायाव बिश्वनाथ सारियालिनि नैबे कुवरियाव मोनसे रायजोआरि मेल जानानै थाङो। बेयाव जोङो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बे जिल्लायाव रायजो जानाय रायजो राजाफोरजों बे ओनसोलनि गोबां जेंनाफोरनि सायाव जोङो सावरायनो थाखाय फैदों। गाहायै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बे जिल्लानि बर' रायजो राजाफ्रा दासिमबो हानि मोनथाय बे हानि मोनथायखौ आबुङै मोनफुङाखै आरो सोलोंथाइ बिथिङाव नायोबा जिफोर ओनसोला बर'फ्रा रायजो जायो बे बर' रायजो जानाय बे बर' ओनसोलनि फरायसालिफ्रा गासैबो भेन्सार जिहेतु बै ओनसोलनि बर' फिसाफोरनि जौगाथिनि जि हाबाफोर बे हाबाफ्रा खोब लेहेमिया बेफोरखौ लानानै जोङो मारै खामानि मावोबा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जौगानायखौ लाबोनो हायो बिनि बागै सावरायलायदों। जोङो नुदों जे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गोबां ओनसोलखौ बिटिआरआव थिसनजानो नांगौ होननानै बै ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफ्रा दाबि दैखांबोगासिनो दं आरो बर'नि मोनफ्रोमबो आफादफ्रा बे ओनसोलनि बर' गामिफोरखौ बिटिआरआव थिसननो थाखाय लुगैनानै गोबां आर'जलाइ आरो गोबां सुबुंफोरनि गौथुमफोरनि सेराव बुंबाय थायो। दा बेखौ नोजोर होनानै जोंबो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय सोरखारखौ जोङो बार बार बुंबाय थादों जे जिखिनि ओनसोला बिटिआरआव हाबो बेखिनिखौ खोब थाबैनो बिटिआरआव सोनांसिगौ आरो बिटिआरआव हाबै जिफोर ओनसोल बे ओनसोलफोरखौ बिकेडब्लिउसिआव सोनायनि बेबस्था आसाम सोरखारा लानांगौ होननानै जोंबो दाबि दैखांबोबाय थादों। जोङो नायदों माखासे ओनसोल जि ओनसोलफ्रा खोब बर' रायजो राजाफोर रायजो जानाय गामिफोरनिफ्राय गोबां जानगाराव दङ। बे जानगाराव थानाय बर' फिसाफ्रा खोब गावखौनो गाव डिप्राइभ फिल खालामदों, गावखौनो इनसिकिउर फिल खालामदों। दा बिनि थाखायनो जोङो आसाम सोरखारखौ बे आयदानि सायाव थाबैनो हाबा मावनो थाखाय नोंथांमोननि गेजेरजों जों दाबि दैखांदों आरो जों खौसेथि बर' सुबुं आफादा मिरुआव जेखिनि आफादफोरजों जयै जों सावरायो गाहायै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बिटिआर सोरखार गासैबो सोरखारजों रायलायनानै बेखिनिखौ मारै लाङोबा मोजां जायो बिनि थि हाबाफारि लानो थाखाय जोङो सिगांगोन। दासिमहालागै रोखा नङा जोंनि डिमान्डआ नैबे जे जिखिनिया बिटिआरआव हाबो थाबो सोनांसिगौ आरो जिखिनिया थालांनाय बेखिनिखौ बिकेडब्लिउसिआव सोनांगौ। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 19 बोसोरनिफ्राय 20 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।